sumi. Sao nó sơ màu kamu kita sedang di video berone tabai, yang ini vlog aja kan, aja ngenang kinta solan, kamu nak video juga, ini bang video kau, ini sebelum share. Soalnya berbeda, ang video lah ni sih tak Ruang ayo tanggal solai anda guys, nih pas tahunnya Suminana nih ya solai nagir deh, per ini udah ang solai genar na guys, nih beta deh, nih beta guys. Ini mana rengkane isi mbak na, pray mah nih tahu no solai perakai, pray video belani sih ada neng tamu nandai lang beta, na guys. फैबाय दङ इनो सुमिनाया सलायनानै वाव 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 रोंमारगौथ' गथ' फिसाया माबाखौ लाबोनायबानो जागौमोन सेल्फि माबाखौ दा मावग्लुंजोबसिगोन भिडिअ'आ मोजां फैनाय नंला Wow, pro experience. जोंनो मा होनो भारा जोङो भारा होनायला गाइस सोरजिगार जों दा नलबारियाव थांनो ओंखारबाय मावग्लुंजोबदो भिडिअ'आ मोजां जायाखै माबा होनांगौमोन ओइ माखासे सेल्फि स्टिकखौ एबार सालायहांदों मटु स्न'गासिनो Nah, ebar bazi ya, soalnya itu. Yang gini pura experience lah, ada lagi pernah, apa mana? Tonton soalnya ini, bazi ya, soalnya. Cerita soalnya kena sangkan sakit karena kecinyangan lah. Lagi kita kiri nih. Ikan na sa pagaman. Ikan na sa tanggaman. लोगोफोर आं गारि सलायखांना फैनानै दा ओमफ्राय सारायाव थावखौ होनाय थिखायबाय आरो मानो होनब्लाथाय आंनियाव दा सेकेन्ड लेग पिस एवनो नागिरदों सेकेन्ड लेग पिसखौ हरदो आब' माने आबखौथ' सिनायखागोनानो आब' संगिता स्टाइलिया ओमफ्राय आंना साराया दुंबाय आं दा बेदरखौ होग्रोनि र' मानो हरदो होनबाथाय जोंखौ गावसाना मालासि जानो थांदोंमोन ओमफ्राय जों थाङासै नालाय जोङो बेदरखौनो हरदो आरो बे मोनसे ओमफ्राय बेदरनि कुकारावहाय मोनसे रुना लाखाबाय आरो ओमफ्राय
मोनसेया जाबाय ओमफ्राय मोनसेखौ नै एसे जाननानै दे ओमफ्राय मोनसेया जाबाय लोगोफोर जों दा जानोसै ओंखाम नै एसे ओंखाम बिजाय लेग पिस गाज्रि ओमफ्राय एसे आलु फाग्ला एसेबो ओंखाम ओमफ्राय एसे सारायखौनो लाखादों नै मा मैगं होनदोंमोन लाबै भिन्दि दोननाय मा मैगं होदेरदोंमोन इयाव फस्लाय ओमफ्राय जों दा जानोसै आरो थाबाय खानसेसो आंखौ फिसा होनो मानसिफोरा जायानो जों खानसेसो लादों जानोसै आब' संगिता हरनायखौनो आब' संगिता इदिसो संना जादों जों इदि संना जाबाय एवफ्रामोन सोमाव मेगन साना दे